खुलुमबाय दिनैनि स्टुडियो आं प्रणय दैमारी दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ BKWSC खुंथाया बानजायनाय दाग्रा लुग्राफोरनि जर'खा जथुमाव मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्म बागबरावबो जिल्ला खुंथायनि बुलडोजार सालायबाय माजुलि बियाबनि उफेरा बिसायख'थिनि खालार फोसावबाय 15 फेब्रुवारिनिफ्राय रायजोआव कभिडनि जेबो होबथानाय थानाय नङा अंडर 19 वर्ल्ड कपआव भारतआ चेम्पियन भारत रत्न देंखोनि रानि लता मंगेशकरआ 1929 मायथाइयाव जोनोम मोननानै 2022 मायथाइयाव 92 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय मुम्बाइनि शिवाजी पार्कआव सावदों डिब्रुगढ़नि साबुवायाव पुलिसआ हाथियारजों लोगोसे साब्रै दाखायत हमदों सासेखौ एनकाउन्टार दानिया दङ आबुं रादाब बड' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल सुंद'यै BKWSC खुंथायनि बानजायनायाव दिनै काउन्सिलनि गाहाय मावख'आव दाग्रा लुग्राफोरनि जर'खा जथुम खुंदों सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव थानाय BKWSCनि गाहाय मावख'आव खुंनाय दिनैनि दाग्रा लुग्राफोरनि जर'खा जथुमाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो आसामनि हेन्डलुम आरो टेक्सटाइल बिफाननि मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्मआ मख'नो गोनांदि बे जर'खा सावराय जथुमाव दाग्रा लुग्राफोरनि जेंना इयुन आरो जिउ राहा खुंनाय आयदानि सायाव गुवारै सावरायनाय जायो बे जर'खा जथुमाव BKWSCनि गाहाय मिहिनीश्वर बसुमतारीजों लोगोसे लेङाइ गाहाय रमिय' नार्जारी काउन्सिलनि सोद्रोमाफोर आरो रायजो राजाफोरा बाहागो लायो बबेखानि BKWSC खुंथाया बानजायनाय दाग्रा लुग्राफोरनि जर'खा जथुमाव बाहागो लाहैनाय मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्मआ धेमाजि जिल्लानि गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरजों ओनसोलनि जेंना जेंगोना आरो बड' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बागै सावरायो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख'आव धेमाजि जिल्लानि गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरजों सावरायनायनि बागै गिबि मन्थ्रि आरो राङारि मन्थ्रिजों सावरायहैगोन आरो जेंनाफोरखौ सुस्रांनो नाजागोन होननानै मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्मआ बुंथियो आरो धेमाजि जिल्लानि गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरनो खोथा होयो मख'नो गोनांदि BKWSCनि बियाबफोरा डिलिमिटेसन जानानै बिसायख'थिनि गेजेरजों आबुं काउन्सिल दाजायागौमानि फुल फ्लेजेड बाजेट मोननाय नङा इन्टारिम काउन्सिलनो लाम साम अनसुंथाइसो हरो आबुं बाजेट हरा आबुं बाजेट मोनबाय थानो थाखाय थाबैनो बिसायख'थि जानांगोन आरो बेनि सिगां बियाब दाग्रोनांगोन होननानैबो मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्मआ खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो जोबनायाव बागबरावबो जिल्ला खुंथायनि बुलडोजार सालायबाय बरपेटा जिल्ला खुंथाय बागबर महकुमा खुंथाय पुलिस आरो CRPFनि मददाव दिनै बागबरनि 1 नं बरदल'नि गामियाव बुलडोजारजों न' बां सिफायनानै इभिक्सन खालामदों बरदल'नि गामियाव थानाय बरपेटा सत्रनि हायाव आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरखौ दिनै न' बां सिफायना होख्रांहरबाय मख'नो गोनांदि बागबरनि 1 नं बरदल'नि गामियाव थानाय बरपेटा सत्रनि हा दखल खालामनायफोरनि सायाव इभिक्सन खालामनो सिगांनायखौ गोख्रों हेंथा होदोंमोन बागबरनि MLA शेरमान आली आहमेदआ नाथाय जायगानि MLAआ गोख्रों हेंथा होनायनि उनावबो बागबराव दिनै आयेन बेरेखा दखल खालामग्राफोरनि सायाव खुंथायनि बुलडोजार सालायबाय बबेखानि सत्रनि मुङाव थानाय गुबुन मोनसे जायगायावबो दिनै इभिक्सन खालामगोन होननानै मिथिनो हादों 3 नं बरदल'नि गामियाव गोदैसालियाव आयेन बेरेखायै दखल खालामनायनि सायावबो जिल्ला खुंथाया दिनै बुलडोजार सालायगोन मख'नो गोनांदि बागबराव इभिक्सन खालामनायाव ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा जिल्ला खुंथायखौ थोजासे मदद खालामदों होननानै बागबरनि सार्कल अफिसारआ सुलुङाव फोरमायदों माजुलि बियाबनि थाखाय उफेरा बिसायख'थिनि खालार फोसावबाय हादरनि बिसायख'थि आय'गआ सनिबारखालि माजुलिनि उफेरा बिसायख'थिनो खालारखौ फोसावबाय कभिडनि प्रट'कलखौ आबुङै मानिनानै उफेरा बिसायख'थिनि भट आजावनाय आरो भट साननाय हाबाफारिखौ मावफुंनाय जागोन बिसायख'थि आय'गआ फोसावनाय बादिब्ला माजुलि बियाबनि उफेरा बिसायख'थिखौ फैगौ 7 मार्च खालि खुंनाय जागोन आरो 10 फेब्रुवारि खालि भट सानना बिसायख'थिनि फिथाय फोसावगोन बबेखानि बिजाथिफोरा 17 फेब्रुवारिनि गेजेराव
गेजेरावनो गावबा गावनि बिजाथिलाइ एबा नमिनेशनखौ गथायनांगोन होननानैबो बिसायख'थि आय'गआ फोसावदों। मख'नो गोनांदि 2021नि बिधान सभा बिसायख'थियाव आसामनि बारग' गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालआ देरहादोंमोन। नाथाय उननि समाव सर्बानन्द सन'वालखौ नरेन्द्र मोदी दैदेननाय मिरु सोरखारनि केबिनेट मन्त्रिनि मासि लानानै रायजो सभायाव थांनायनि उननिफ्रायनो माजुलि बियाबा लांदा जानानै दङमोन। बबेखानि माजुलि बियाबनि उफेरा बिसायख'थिखौबो थांनाय बोसोराव रायजोनि मोनबा बियाबाव खुंनाय उफेरा बिसायख'थिनि समावनो खुंनो हागौ होननानै गोबाङानो सानदोंमोन। नाथाय उफेरा बिसायख'थिनि नटिफिकेशन फोसावनाय समहालागै सर्बानन्द सन'वालआ माजुलि बियाबनि एमएलए मासि एंगारिनि थाखाय थांनाय बोसोराव खुंनाय जायासै। रायजोआव कर'ना भाइरासनि गाग्लोबनाया जुदि बारायफिना अब्ला फैगौ 15 फेब्रुआरिनिफ्राय रायजोआव कभिडनि नेमखान्थि आरो होबथानायफोरखौ बोखारगोन होननानै गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै बुंदों। फैगौ 15 फेब्रुआरिनिफ्राय रायजोआव कभिडनि होबथानायफोरखौ बोखारनो हागौ होननानै गिबि मन्थ्रिया इसारा होदों। मख'नो गोनांदि थासारिया गाहाम जायोब्ला फैगौ 15 फेब्रुआरिनिफ्राय रायजोनाङै हरनि कार्फ्यु जाबसिननायखौ बोखारगोन आरो आबुङै स्कुल कलेज खुलिगोन होननानैबो गिबि मन्थ्रिया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। ओरैहाय रायजोआव खनसेयैनो 1 लाख साख्रियाव थिसननायनि थाखाय सोरखारा खामानि मावगासिनो दङ होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। भारतारि क्रिकेट टीमा मोनसे गोदान रेकर्ड सोरजिबाय। 5थि खेबनि थाखाय अंडर-19 वर्ल्ड कापनि ट्रफी दखल खालामनो हाबाय भारतारि टीमा। यास धुल दैदेननाय भारतारि टीमा फाइनालाव इंलेन्डखौ 4 उइकेटआव फेजेननानै 2022 मायथाइनि अंडर-19 वर्ल्ड कापखौ देरहानो हायो। मख'नो गोनांदि थांनाय हरनि वर्ल्ड काप फाइनेल मेचआव भारतआ गिबि फिल्डिं खालामनानै 44.5 अभाराव इंलेन्डनि गासैबो उइकेट लानानै 189 रान हरदोंमोन। बेनि फिननायाव भारतआ 47.4 अभाराव 6 उइकेट खोमाना टार्गेटखौ आबुं खालामनो हायो। बेजों लोगोसेनो भारतआ गासै 5थि खेब अंडर-19 वर्ल्ड काप देरहाबाय। देग्लायनि वर्ल्ड कापआव भारतआ अस्ट्रेलियाखौ सेमिफाइनालाव फेजेननानै फाइनालाव हाबदोंमोन। मख'नो गोनांदि भारतआ दासिम 8थि खेब वर्ल्ड कापनि फाइनालाव हाबनो हाबाय। बेनिनो 5थि खेब देरहानानै वर्ल्ड चेम्पियन जाबाय। मिथिनो हानाय बादिब्ला 5थि खेबनि थाखाय अंडर-19 वर्ल्ड काप देरहानो हानायनि उनावनो भारतारि टीमनि गेलेगिरिफोरनो भारतीय क्रिकेट कन्ट्रल बोर्ड सुंद'यै बीसीसीआईआ साफायाव 40 लाख रां आरो साफ्रोमबो सापर्ट स्टाफनो साफायाव 25 लाख रां बान्था फोसावो। भारत रत्न आरो बलिउडनि देंखो रानि लता मंगेशकरआ 92 बोसोर बैसोआव रबिबार खालि फुङाव जोबथा हां लाबाय। मख'नो गोनांदि साननै सिगाङाव COVID-19 बेरामाव गोग्लैनानै लता मंगेशकरखौ मुम्बाइनि मोनसे हस्पिटालाव गोब्राब हालोदाव एडमिट खालामनाय जादोंमोन, नाथाय रबिबार खालि फुंनि समाव थैनायजों जेननांबाय। नोजोर होनो गोनांदि आथिखालाव महाराष्ट्रआव गासै सा 11,394 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों आरो बेनिनो सा 643 गोदान केस आरो 24 घन्टानि गेजेराव गासै सा 67 सुबुंनि जिउ खहा जादों। आथिखालाव रैखाथिनि थाखाय लता मंगेशकरनि गोथै देहाखौ मुम्बाइ नोगोरमानि गेजेराव थानाय शिवाजी पार्कआव सावनो थाखाय मुम्बाइ मिउनिसिपाल कर्प'रेसननि एडिशनेल कमिशनार सुरेश कंकानीआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि सिगाङाव 2012 मायथाइयाव जेब्ला शिव सेनानि सुप्रेम' बाल ठाकरेआ रुंसारि जादोंमोन, अब्लाबो बाल ठाकरेनि गोथै देहाखौ बै शिवाजी पार्कआवनो सावनाय जादोंमोन। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ गोथौ दुखु मोननाय फोरमायनानै गोथै सावनाय हाबाफारियाव बाहागो लादों। लोगोसे लता मंगेशकरनि रुंसारि जानायाव 6 फेब्रुआरिनिफ्राय फैगौ 9 फेब्रुआरिसिम महाराष्ट्रआव दुखु सान फालिनाय जागोन होननानै महाराष्ट्रनि गिबि मन्त्रि उद्धव ठाकरेआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। देंखो रानि आरो भारत रत्न लता मंगेशकरनि रुंसारि जानायाव बलिउडनि नखराव थानाय बयबो फावखुंगुर, फिल्म प्रडिउसार आरो डाइरेक्टरफोरा जोबोद दुखु मोननाय फोरमायदों। डिब्रुगड़ जिल्लानि साबुवायाव हाथियाली ओनसोलनिफ्राय 4 डाकाइतखौ हाथियारजों लोगोसे हमनो हादों। हमजानाय डाकाइतफोरनि मुङा फारियै धनन्जय गिरि, जिन्तु तासा, रामा शंकर गिरि आरो बिश्वजित दास होननानै पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। बिसोरनिफ्राय पुलिसआ गंसे पिस्तल, गरजि लाइभ गुलि, गंसे खुख्रि आरो माखासे आइजेंबो मोननो हादों। लोगोसे बिसोर बाहायनाय गंसे साखा खबब्रै गारिखौबो जब्द खालामदों होननानै साबुवा पुलिसआ मिथिहोदों। पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला पुलिसखौ नुनानै धनन्जय गिरिया खारदोंमोन। बे समावनो पुलिसआ गासै गरब्रै गुलि गावनानै आथिङाव जोखोम खालामदों। आथिखालाव डिब्रुगड़नि आसाम मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव धनन्जय गिरिखौ एडमिट खालामनाय जादों होननानै मिथिहोबावदों।
दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।